खुलुमबाय बे समाव गासैबो नायगिरि बिथांमोनखौ बरायना लाबाय। दायो आङो दङ उरियामघाटनि नैबे उरियामघाट टाउननि नैबे गेलेग्रा फोथाराव। बेयाव आं फैनायनि जाहोनानो जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 7थि बोसोर सायला जथुम्मा, बे बोसोर सायला जथुम्माखौ दिनै गिबि सान हिसाबै बिथांमोना दायो प्रग्रामखौ सालायगासिनो दङ। बे समाव आङो बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय गाबोन 18 थारिख, गाबोन नैथि सान बे जथुम्मानि। बेवहाय आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिफैगोन। बेनि थाखाय बेवहाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बेवहाय आं फैदों। बे समाव नोंथांमोना आंनि उनाव नुनो मोन्दों जानांगौ बेवहाय हेलिपेड बानायगासिनो दङ। बेवहाय हेलिपेड बानायनायनि जाहोना जाबाय बेयाव बिथाङा फैनानै बेवहाय बाफैगोन आरो बेनिफ्राय ओरै टाउनखौ 1.5 किल'मिटार क्रस खालामनानै नैबे जि 7थि बोसोर सायला जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुम्माया जागासिनो दङ। दायो प्रग्राम सोलिगासिनो दं, नाथाय गाबोननि थाखाय बे हेलिपेडखौ बानायबाय थानाय जागोन आरो बेवहायनो बानानै बिथाङा बिनिफ्राय गारिजों थांगोन। बेखौनो आङो दिन्थिनो थाखाय नोंथांमोननो बेयाव फैनाय जादों।